कर्टआवबो जोंखौ लाङो लांनाया बोसोरसेयाव खेबसे खेबसे बोसोरथामनि उनावसो बदिमनिखौ ओंखारदों आरो आथिं आखाइ लहा गाननानै जानायाबो बिराद खस्थ' उन्दुनायाबो बिराद खस्थ'मोन आरो जोंनिया थानायानो जानाय बिराद खस्थ'मोन भुटान जेलाव आरो बिदिमोन आरो दा बै कर्टआव जेब्ला नोंथांमोनखौ हाजिर खालामोमोन न'निफ्राय बेफोरबायदि थांनाय बा फोनांजाब खालामनो थाखाय मोनदोंमोन नामा? गैया जेबो मोनाखै बेफोरबायदि गावसिनि आयेन बायदि दोननाय जादों बिदि जोंनि बिदा फंबायफ्रा आखायाव हाथियार लानानै हाग्रा बंग्रा माने थानो गोनां जादोंमोन गोबाङानो आर्मि पुलिसजों बुथारजादों सोरबा हमजादों दिनैबो जेलाव दङ नङा होमबा सानफ्रामबो जायफोरनि फिसालाफ्रा फिसाजोफ्रा हाग्रायाव थाहैदों म्यानमार बांलादेश ओरै भुटान बबेबा हाग्रा बंग्रा लुवार अरजानाय नङा होमबा जिबौ माने सौजानाय गोबां बेबायदि खस्थ' लानानै थाबाय थादों बिसोरनि बिमा बिफाफ्रा सानफ्रामबो दहाय गियोमोन आर्मि पुलिस नुबा बागदावखाङोमोन आंनि फिसालाया मोजाङै दंना गैया फिसाजोआ मोजाङै दंना गैया बेफोरखौ साननो गोनां जायोमोन दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गोजोन सान्थि जानायनि उनाव दिनैनि बे 21st सेन्चुरियाव नोङो अस्त्र हमनानै हाग्रायाव थानानै आन्दलन खालामनो समायला बेखौ माने साननानैनो दिनै जोंनि दावहारुफ्रा जोंनि रिभलुसनारिसफ्रा जोंनि जांख्रिथाय लाबोग्राफ्रा बिथांमोना बयबो सानलाय हलाय आरो बर' माहारिनि माने मददजों 27 जानुवारियावहाय बिटिआर सुक्तिखौ खालामदों बियो मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै बयबो न'आव फैफिनजोबनो मोनबाय बिमा बिफाजों थाफानो मोनबाय ग्रें ग्रें रायजो जानो मोनबाय सोरबा हाबा जाबायबा गावनि अनजालि बिसिजों फिसाजों नङा होमबा दिनै थानो मोनदों जोबोद गोजोननायनि बाथ्रा बियो रंजाथाव बाथ्रा बेनिफ्राय साबसिन जेबो थानो हाया बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों बिटिआर सुक्ति जानायखौ दा नोंथांमोना बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि नाजानाय आरो आसाम सरकार आरो भारत सरकारनि नाजानायाव नोंथांमोना बे समाव फैबाय माबायदि मोनदों गोसोखौ बिराद बिटिआरनि दा मा होनोमोनलाय बेयो जोंनि चिफ सारा जों प्रमद बर'आ जोंखौ गावसोरनो नाजानानै गावसोरनो लाना फैबाय आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दा जेब्ला नोंथांमोनखौ लायनो थांदोंमोन बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसेनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी थामहिनबा फेरेंगा बिथाङाबो थांफादोंमोन नोंथांमोनखौ लायनो बै समाव जेब्ला आंगोखौ नोंथांमोननि बा नैबे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसेनो फेरेंगा बिथांमोनखौ नुनानै गावनि न'खरनि सुबुंफोरखौ नुनानै गोसोखौ माबायदि मोनदों बै समाव जोबोद गोजोननाय मोजां गोजोननाय मोनदों आरो गावनिनो बिटिआरनि चिफ सारानो फेरेंगा साराबो थांनानै न'नि मानसियानो फैनाय बायदि एकदम गावनिनो हारिनि न'नि मानसियानो फैनाय बायदि नुनानै बे जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो दा नोंथाङा बे समाव जेब्ला गिबि सम नोंथांनि जे बिसिखौ जेब्ला नुदोंमोन नोंथांनि परियालखौ जेब्ला नुदोंमोन माबायदि गोसोखौ मोनदोंमोन गावनि न'नि मानसि सफैफिननानै लोगो मोनलायनानै गाबगु खुबगु जाजोबदों गासिबो थैबायसो सानदोंमोन बेफोरबायदि सानदोंमोन आरो आइ आफा बिदा फंबायफ्राबो बबे जायगायाव बिदि दंहैयोमोन बिदि आरो माने जेबो नोंथाङा माने कन्टेक्टआव गैयामोन न'खरनि गैयामोन न'नि मानसिजों जेबो कन्टेक्ट गैयाबासिनो थादोंमोन आरो जेब्ला फैनाय लोगो नुफिननानैसो गाव सानदोंमोन नोंथाङा सानदोंमोन नामा जे बे समाव फैनो मोनफिनगोन जेबो सानाखैमोन बेफोरबायदि मिजिं दंना गैयामोन मिजिङालाय दंमोन एसे सानसे समाव माबा मोनसे जागोन बेफोरबायदि मिजिङालाय दंमोन होनबाबो जाफुङाखैमोन आरो दा 8 बोसोरनि उनाव माबायदिमोन बे थासारिया बे बिटिआर जेन क'क्राझाराव दा नोंथाङा दङ आरो नोंथाङा चिरांखौबो नुबोबाय माबायदि सोलायथाया माबायदि जादों दाथ' जोबोद मोजाङैनो जाजोब्बाय सिगाङावथ' जेबोआनो गैयामोन बिटिआरनि माबायाव दाथ' जोबोद मोजां सोलायजोब्बाय जायगाफ्रानो दा क'क्राझाराव दा सिगाङाव माबायदिमोन दा माबायदि नुफैबाय जोबोद मोजां गोसोआव बिराद खुसि मोनदों आरो दा आंगोफोरखौ लोगो मोननानै माबायदि मोनखो जोबोद आंगो लोगोफोरखौ लोगो मोननानै जोबोद खुसि आरो बिसोरबो मोजाङैनो खुसि मोनजोबदों आरो गासिबो साबैसे नोंथांमोना बे जोबथेसालियाव दङमोन जोबथेसालियाव जोङो गासै 6 जन दंमोन हजोंहाय भुटानाव आरोबाव सोरबाफोर दंबावो दा बर'फोर दङ दस्रा केसाव दङ आरो जोंनि बायदि केसाव गैया आरो जोंनि गुबुन केसाव दङ आरो जोंनि आफादनि केसाव गैया आरो आफादनि केसाव गैया गावनि बेक्तिगत माखासे केसाव दङ आरो
नंगौ बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिबाय थादों जे बिथांमोना जे भुटाननि जे जोबथेसालि बे जोबथेसालियाव थानानै बिथांमोना जे बे समाव उदां अख्राङाव फैबाय थामहिनबा बे समाव न'खर फारसे फैनानै माबायदि मोनदों बिथांमोननिफ्राय मोनथिबाय थादों आरोबाव मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथांमोना थारैनो माबायदि जेलाव थानानै फोनांजाब खालामोमोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों थामहिनबा भुटाननि थागिबिफोरजों मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। राव रायज्लायनाया मा राव रायज्लायनाय? राव रायज्लायनाया हिन्दी रायलायो, हिन्दी रोंजोबा गावसिनि बुटनिस भाषा आरो नेपालि रायलायनांगौ जानानै फैयोमोन आरो। नेपालि औ रायज्लायनाय औ हिन्दी ससे नेपालि ससे बेफोरबायदि रायज्लायनो गोनां जाय रोङा बेजों नेपालियानो रायज्लायजोबनांगौ जायो हिन्दी रोंथारिजों। औ ओमफ्राय सोरबा सोरबा रोंनाय थायो बिसोरजों हिन्दीबो रायज्लायनो हायो आरो। हिन्दीबो औ रायज्लायनो औ ओरैनो नोंथांमोनखौ बा बेफोरबायदि थानाय जानायफोराव उननि समफोराव सिगाङाव जिहेथु बिराद खस्थ' नोंथांमोनखौ खालामदों उननि समफोराव माबायदि जानाय? उननि समाव आङो दुखु खालामदों आंनो बेयाव जानाय लोंनायनि थाखाय आंनि गाननाय जोमनायनि थाखाय रावबो गैयिनि थाखाय गावनो खस्थ' खालामनांदों आरो बेमार सेमार जायोब्ला नायनो थाखाय हजोंहाय आङो खामानि मावोमोन आरो। ओरैनो मा मा खामानि मावोमोन? आंनि जेल सिङाव थानाय गथ'फोरनि थाखाय आं ओंखाम सङोमोन आरो बे जायगानि पुलिसफोर ब्रेकफास्ट बानायनो थिनोबा बानायोमोन। बानायनाया बिदिनो फुरि, प्लेन पर'था, मम', साबालि गासिबोखौ बानायोमोन आरो आङो। ओजों बानायनो औ औ बेनिफ्राय बेफोर जेनेबा गुबुन गुबुनफोरा दा नोंथांमोना गाननाय जोमनाय जाखिनि गोनांथि जायो सासे सुबुंनो दा बेफोरखौ नोंथांमोना बे जेलनि सिङावनो खालामोमोन? गाननाय जोमनायखौ हजोंनि पुलिसफोरनि आखायाव फैसा हरनानै हरनांगौमोन बायनो हरनांगौमोन। जानाय लोंनायनियाबो पुलिसफोरखौ बुंनानैनो बायनो हरनांगौमोन बिदि। माने नोंथांमोना बाहेराव 8 बोसोरा माने जोबथेसालियावनो थानांथारदों? औ 8 बोसोरा सिङावनो थानांदों। औ बाहेरायाव लाङामोन? बाहेरायाव लाङामोन। दा क'क्राझाराव नोंथाङा दङ, क'क्राझारा माबायदि दा? क'क्राझारा दा सिगांनि बायदि गैला गासिबो गोनां गोजा जाजोब्बाय, न' बांफ्राबो गासिबो बिल्डिं जाजोब्बाय आरो लामाफ्राबो गासिबो हाइरड जाजोब्बाय आरो। जिहेथु नोंथांमोना 2016 मायथाइयाव नोंथांमोनखौ बा नोंथांमोना हमजादों होननानै मख'दों नोंथांमोना। दा बेवहाय बै समाव बिटिआर बा बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया खुंथायाव खालामदों थामहिनबा बिथांनि सोरखाराव दंमोन। गोलाव समाव नोंथांमोनखौ खौरां लायाखैमोन नामा? बेखौथ' जों मिथिला। जोङो 2016नि सिङाव हाबहैबाय, बिनि उनाव मा जादों मा जायाखै गासिबखौबो जों जेबो मिथिया आरो। नोंथांमोनखौ खबर लाहैगोन ना लाहैयाखै बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बिपिएफनि बै समाव जाय खुंथायाव दंमोन दिहथे नोंथांमोना 16 हाबदों, 2020सिम हाग्रामा महिलारिया सरखार खालामदों, बिटिसिआव सरखार खालामदों आरो बै समाव नोंथांमोनखौ खौरां लाहैनो बा नोंथांमोन जेलाव थांनानै नोंथांमोनजों रायज्लायहैगोन ना हायाखै? जोंनि केसनि माबायाव रावखौबो हाबहोखायामोन। खबर लाहैदों लाहैयाखै जों बेखौ मिथिनो मोनाखै आरो बेनो। रावखौबो सोसननाय जायामोन? माने नोंथांमोननि बेलायाव जाखिनि बेवहाय नोंथांमोना दंहैयोमोन दा बेवहाय गुबुनखौ सोदोंसोआखै बेफोरबायदि मोनथियामोन? मिथिया। थारैनो नोंथांमोना बै समाव सानदोंमोन नामा जे नोंथांमोना जेब्ला जेल जादोंमोन अब्ला नोंथांमोनखौ जिहेतु बिटिसिआव नोंथांमोना मिथिगौ जे 2003आवनो जे बिटिसिआ फर्म जादों बा गायसन जादों, बर'नि खुंथाइ गोहोआव दङ, आखायाव दङ, बिथांमोनखौ लुबैजायोमोन नामा नोंथांमोना जे नोंथांमोनखौ उदां खालामनो थाखाय? लुगैनायालाय लुगैयोमोन, नाथाय हजोंहाय बेबायदि मोनथाय नायनो बा माबा रायलायनो हानायनि गोहो गैया बेखौ जोङो मिथियोमोन आरो। दा बिनि थाखायनो सिगांनि सारमोनहाबो नायाखैबो जानो हागौ बा खबर लायाखैबो जानो हागौ आरो। दा बे समाव नोंथांमोनजों जे नैबे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ जे नोंथांमोनखौ सावरायनानै बा नोंथांमोनजों फोनांजाब खालामनानै बे समाव लाबोबाय आरो बे समाव नोंथाङा बिथांमोनखौ बा बिथांमोन जे खामानि मावनायखौ माबायदि मोनो? दा आङो मोजांखौनो मोनदों। प्रमद सारा दा बा बिटिआरनि गासिबो मिनिस्टार सारमोना गासिबो रायलायनानै लाबोदों। दा आंनि गोसोआव गोजोननाय मोनदों आरो।
नोंथांमोनखौ दा बेनिफ्राय लानानै गुवाहाटियाव नोंथांमोनखौ लाबोनाय जाबाय दा बे ओनसोलाव माबाफोर केसफोर बेफोरबायदि दंबावो नामा जे नोंथांमोनखौ जे फिन आरोबाव जोबथेसालियाव बा बेफोरबायदिनो माबाफोर दा जोंनिया सिगां दङमोन दा बेखौ सारमोनहा बुंदों सिन्था खालामनो नाङा फोजोबसिगोन होननानै मा खावलायगोन बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ आद्रा थानाय जाखिनि केस दं नैबे हालामाव थामहिनबा आसामाव बेखौ मा बुङो बेखौ आङो सानो सारा बेखौबो फोजोबगोन आरो गामिनि सुबुंफोरजों रायज्लायनो मोनगोन ना मोनाखै लोगो मोनगोन ना मोनाखै गामिनि मादै आयं जानायफोरजों रायलायनो मोनबाय मा बुंदों बिसोरो बिसोरबो बहुत खुसि जादों एथ' बोसोरनि उनाव नुफिननाय बिसोरबो गोजोनदों आंबो गोजोनदों आरो दा बेनि उनाव नोंथांमोना न'आव थानाय न'हन थाहैगोन नामा दा उनाव बेफोरबायदि गभर्नमेन्टनि फर्मेलिटि दंबावो नामा बेनि बादै दा जेबो मिथिथ'वा दा न'आवनो थायो नंगौ बिथांमोननिफ्राय मोनथिबाय थादों जे बे समाव बिथांमोना माबायदि थासारियाव थामहिनबा भुटानाव थानाय समाव भुटान जोबथेसालियाव थानाय समाव बिथांमोना मा राव रायज्लायोमोन बिथांमोननिफ्राय मोनथिबाय आरो बिथांमोना माबायदि बेहाय बिथांमोननो आदार जाहोयोमोन थामहिनबा बिथांमोना गावनि जे थांना थानायनि जे जिउ राहा थामहिनबा सासे सुबुङा नांनाय बा सासे सुबुंनो गोनांथि जानाय जे गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जानाय आरो बिथांमोननि बेमार आजार जायोब्ला माबायदि थासारियाव बिथांमोना गावनि बेरामखौ फोसाबना लानो गोनां जायोमोन बिथांमोननिफ्राय मोनथिबाय आरो बे समाव आङो एसे मोनथिबावगोन जे थारैनो बे समाव बिथांमोना जेब्ला भुटान जेलाव थादोंमोन बे थानाय समाव जानाय आदारफोरखौ मा होयोमोन बे समाव जोंनियाव ओंखाम जायो जोङो बिसोरना माबायदि आदारखौ होयोमोन ओंखामा ओरैबायदि फुङाव आथानि माबा थुफा होनो बिसिनि गंगारफ्रा थुफा होयो बेनिफ्राय लान्चआव 12 बाजियाव ओंखाम होयो आरो ओंखाम ओमफ्राय दाल होयो आरो हराव थायोना थाया हराव होयो खेबसे हरावबो ओंखामानो होयो नोंथांमोना फुङाव ओरैनो ब्रेकफास्ट सानसुआव हराव होबाय मोनथाम होयो नाथाय ओंखामखौनो जानो हाया हजोंनिया मा होनो जोगोनार ओंख्रि संना होयो एकदम जानो हाया माबा थिम्बुर होननाय होयो भुटानाव थिम्बुर होननायखौ लुना होयो जानो हाया गोसानि थाखायनो बिदि जादों आरो लुनानै थावआबो गोजौआव ओरैनो दैया एसे गोदौबा थाव एसे होनानै फिदिंनानै बेखौनो जाबा जायाबा था बिदि आरो गोदान बिनानै मोनफिना बेफोरबायदि गैया खेबसेल' आरो मोनफिना बिदिमोन आरो बांसिन ओंखामखौनो नोंथांमोननो होनाय जायो ओरैनो बेदरफोर बेदरा जोङो ओरैनो मास मोननैयाव खेबसे होयो बिसिनि जादाथ' आरो गंगारफ्राथ' गेसावसो जायो बेदर नाफोर होनबाबो फेसेवनानैसो जायो जोंथ' जानो हायामोन ना गोरान मास मोनसेयाव बिदिनो होयोमोन नालाय ना गोरान संजायोमोन आरो जोङो बिदि खालामोमोन आरो निजा संनो हानाय बेफोरबायदि थासारि दंना गैयामोन जिहेतु गुबुन जेलफोराव जोबथेसालिफोराव जों नुनो मोनो जोंनि इण्डियायाव जे संना जानो हानाय केपासिटि बेफोर दङ दा बेवहाय दंना गैया संनानै जानो हानाय राहाथ' दंमोन हजोंहाय नाथाय जोंखौ 3 बोसोरसिमा संनानै जानाय बिदि राहा होआखै आरो 3 बोसोरनि उनावसो जोंखौ आथिं आखाइ लहा खुलिजोबनानैसो एसे संनानै जानो हानाय राहा होदों आरो बिसोर 3 बोसोरनि उनावसो होदों बाजार खालामोब्ला सोर खालामो बाजार खालामोबा गावसिनिनो पुलिसनि मानसिनो हजोंनो बिसोरनो बाजार खालामना होफैयोमोन आरो माब्लाबाबो नोंथांमोनखौ बाहेरायाव लाङामोन जोंखौ बिदि लाङामोन गामिनि सुबुंफोरा नोंथांमोनखौ नुनानै गिबियाव मा राव होग्रोनाय मा होनना बुंग्रोदों जोंखौ हजोंनि गावसिनि भाषा नेपालफोर दङ भुटाननि नेपालफोरनि रायलायदों आरो जोंबो नेपाल रोङामोन रोंनाया एसे उनाव मास मोननै मोनथामनि उनाव रोंलांदों आरो बिसिनि भाषा दा रोंगोना रोङा दा भुटाननि भाषाखौ रायलायनो रोंजोबसै आरो दा ओरैनो ओंखाम जाखौ मा होनना बुंगोन ओंखाम जा होनो थ' जायो बिदि होनो आरो ओंखाम जाखांबाय नामा मा जा होनोबा जायाखै बेफोरबायदि होनो आरो ओरैनो मा सोर फोरोंनाय बे रावखौ बिसोरजोंनो गावसिनि मानसिजोंनो रायलायनानै रोंदों आरो जोङो ओरैनो साबैसेसो नोंथांमोननि जे जोबथेसालियाव जाय जायगायाव दङमोन बेसेबां मानसि दंमोन बेयाव बेसेबां माने कैदिफोरा दंमोन आंना गामसि आंनि जेलना सारजिस' गामसि बिदि होनो आरो बिसिनि भाषानि बेसेबांसो मानसि दंमोन
700 बिदि दंमोन आरो 700सिम दंमोन जों 700 औ बे जेल सिङाव उन्दुनायफोरा माबायदिमोन उन्दुनाया बिदिनो ब्लक दं आरो जेल सिङावनो ब्लक गावबा गाव जि बना उन्दुयो आरो बेयावनो रुम मोनसेयाव 8 जन बिदि दंमोन आरो रुम मोनसेयाव 8 जन औ बिदिमोन आरो जों खथा मोनसेयाव 8 जन खरै दोनोमोन आरो जोंखौ गोजां बोथोरफोराव खस्थ' जायो गोजां बोथोरावथ' जोबोद खस्थ' दाबो बिराद गुसुना ओजोंहायथ' थिम्फुआव बिराद गुसु आरो जिफ्रा होयो आरो बेनिफ्राय लोगोफोरनिफ्राय एसे बिनानै एडजास्ट खालामनानै थायोमोन आरो जोङो ज' थानानै बिदि खालामो बै जोबथेसालिनिफ्राय बेफोरबायदि फिल्डफोराव ओरैहाय थाबायनो बा बेरायनो मोनगोन ना मोना फिल्डआव बोसोरथामनि उनाव एसे बिदिनो गेम एरि गेलेनायनि चान्स होदों आरो जोंखौबो बाहेरायाव बिदिनो वालनि सिङावनो बाउन्डारि सिङावनो बिदि भलिबल एरि गेलेनायनि चान्स होदों आरो उनाव गेलेनायनि चान्सखौ औ होदोंमोन आरो बिदिमोन न'खरनि सुबुङा नोंथांखौ जेब्ला नुदोंमोन आरो रायजो राजाफोरा नोंथांमोननि रायजो राजाफोरनि सुबुंफोरा नोंथांखौ मा बुंदोंमोन जेब्ला लोगो मोनदोंमोन नै दा सफैनानै नैबे औ दा न'आव सफैबाय हरावसो सफैनाय जादों नालाय हराव 8थायाव ओमफ्राय फुङाव लोगो मोननानै एकदम लोगोफ्राबो एकदम मोखां सोम जाजोबदों आरो गासिबो न'खरनि मानसिफ्राबो बिदि जाजोबदों आरो गासिबो आदैमोन आमाइमोनाबो नुनानै सफैफिनबाय बबे जायगायाव थैनानै दंहैयोमोन बिदि होननानै बुंदों आरो आंखौ बिदि जादों आरो माने बिराद न'खरनि सुबुंफोरा माने जिउ गैला बिदि सानदोंमोन आरो दा बे समाव नोंथांमोनखौ जे बे समाव बिटिआर सोरखारनि जे नाजानाय बे नाजानायाव प्रमद बर'नि जे गोख्रों नोजोरथि होनाय भारत सरकारनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानाय अमित शाहनि जे नाजानाय बिटिआर एकर्डनि जे नाजानाय बे नाजानायाव नोंथांमोना बे समाव फैबाय बिटिआर एकर्डखौ मिथिगोन ना मिथियामोन नोंथांमोना जेलाव थानो बिटिआर एकर्डखौ जेबो मिथियामोन आसामनि बाथ्रा इण्डियानि बाथ्रा बेफोरबायदि सिङाव मिथिगोन ना मिथियामोन जेबो मिथियामोन जोङो निउस टिउस जेबो नुवामोन ना जेबो नुवामोन नालाय जेबो मिथियामोन आरो बे बिटिआरनि मा बोरै जाखो जेबो मिथियामोन आरो जों सिङाव हजोंहाय नायो जोङो ओरैनो भुटाननि गंगार बिदिनो नायलाबायो आरो जोङो हजों टिभि गावसिनि कालसार बिदि इण्डियानि मोनसेबो बेफोरबायदि बिदि नुवामोन ससियेल मिडिया फेसबुक गैयामोन बाहायनो मोना ओरैनो भुटाननि पुलिसफोरा नोंथांमोनजों जेब्ला नोंथांमोनखौ नैबे NDFB होनानै थामहिनबा बे समाव बिथांमोना मोनथिबाय माबायदि थ्रेट खालामोमोन जोंखौथ' जोबोद खस्थ' होदोंना जोंखौ बिदि आफादनि मानसि ना आल्फा बड' होनो बिसोरथ' हजों भुटानाव जोबोद टर्चारबो खालामदों फार्स्टआवथ' माने माबा मिथिनानै जोबोद टर्चारबो खालामदों जोंखौथ' बोसोरथामा टर्चारानो खालामदों जोंखौ बिरादनो उननि समफोराव बेफोरबायदि बै पुलिस माखाजों लोगो जागोन जायाखै बिदिनो रायज्लायनाय मानाय बेफोरबायदि बिदिथ' जेबो रायलायाखैमोन आरो जेबो रायलायाखैमोन आरो बे समाव जिहेतु नोंथांमोना फैबाय उदां अख्राङाव स्पेसियेलि सोरखौ साबायखर बावगोन सोरबायदिखौ नोंथांमोना बे समाव साबायखर बावनो आंनि साननायावथ' नैबे जोंनिया प्रमद सारखौनो आङो मोजाङै एकदम सानदों आरो बेखौनो जोंना बेनो इसोर बायदि आरो बिनि अननायावसो जोङो दा सफैनाय बायदि जादों नालाय बेखौनो आरो